खुलुमबाय स्टुडियाव दं आङो राकेश रामसियारि बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि राजु नार्जारिनि मोनसे गिदिर खौरां बे समाव राजु नार्जारिया गोख्रों बाथ्रा बुंदों बेरेखा हान्जा बे बेरेखा हान्जानि सायाव बिथाङा गोख्रों बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों बिथां राजु नार्जारिया बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिया बे समाव जाखां बिदिन्था होनानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा जाखां बिदिन्थाजों रुजुदों हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ आरो बेनि अनगायै इउपिपिएल राजखान्थि हान्जा थामहिनबा प्रमोद बर' बे प्रमोद बर'नि सोरखार बिथांमोना जाफु आरो इयुन बिदिन्था होनानै बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिपिएफ हान्जा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो इउपिपिएल आरो प्रमोद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायज्लायनो गोनां जेबो गैला। बिपिएफ हान्जा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो इउपिपिएल आरो प्रमोद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायज्लायनो गोनां जेबो गैला। बिथां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि राजु नार्जारि बे राजु नार्जारिया बे समाव बिदिन्थादो रुजुदों बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिथांमोना जाखां बिदिन्था आरो गुबुन फारसेजों इउपिपिएल आरो प्रमोद बर' बिथाङा जाफु आरो इयुन बिदिन्था होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे समाव हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ सावरायनानै जेबो मुलाम्फा गैया बिपिएफ राजखान्थि हान्जानि बाथ्राखौ सावरायनानै जेबो मुलाम्फा गैया मानोना बिथांमोना जाखां बिदिन्था होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारिया आरो बेनि अनगायै बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव दे रायजो राजाफ्रा प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मोजां मोनदों आरो मोजां मोननानैनो लोब जमदुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाफैदों आरो बे समाव जमदुवार बियाबा फैबाय थानाय बिसायख'थि थामहिनबा 2025 मायथाइयाव जे जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव बे समाव देरहागोना रोखा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारिया बे समाव जमदुवार ओनसोलाव थामहिनबा दिनै जमदुवार बियाबाव मोनसे गिदिरथार इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जयनिं हाबाफारि दंमोन आरो बे जगदान हाबाफारियाव लोब रायजो राजाफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो जगदान जानाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां राजु नार्जारिया गोनां बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ आरो हाग्रामा महिलारि बिथांमोना जाखां बिदिन्थादों रुजुदों बिथां राजु नार्जारिया आरो बिथाङा बुंथिदों जे प्रमोद बर' आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जाफु आरो इयुन बिदिन्था होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारिया आरोबाव बिथाङा मा बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव होनि दिनैहाय जमदुवारनि 4000निबो बांसिन गुबुन हान्जानि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलआव हाबफैबाय दिनैनिफ्राय जोंनि प्रमोद बर' सार दैदेननाय जोंनि इउजि ब्रह्म सार दैदेननाय गबिन्द बसुमतारी दैदेननाय जे हान्जा इउपिपिएल हान्जा बियो जमदुवार समस्थियाव जे देरहाबाय बेखौ दिनैनो जों फोसावनो हाबाय नुबाय रोजा सुबुंफोर दिनै जइन जादों जोंनि हान्जानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि बिटिआर सरकारनि हाबाफारिखौ मोजां मोननानै दिनै बयबो दले जोंनाव जगदान जाफैबाय। बिपिएफ हान्जा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो इउपिपिएल आरो प्रमोद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायज्लायनो गोनां जेबो गैला। रायजो राजाफ्रा दिनै जोंनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनदों बिपिएल हान्जाखौ मोजां मोनदों जों जे दिनै बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसनबाय बयनोबो न्याय होबाय आरो जौगानायनि फारसे जों आगान सुरबाय बेखौनो मोजां मोननानै दिनै रोजा सुबुंफ्रा जोंजों मोनफ्रोमबो समस्थियावनो जइन जागासिनो दङ।